खुलुमबाय लोगोफोर दिनै जों भिडिअनि गेजेरजों बादिलायगोन दि सोर सोरजों बांसिन सापर्ट दङ प्रमद बर' सारजों ना हाग्रामा सारजों बेखौ जों बादिलायगोन माब्रै बादिलायनो होनब्ला जोङो लाइक आरो डिसलाइकजों जों बादिलायगोन आरो कमेन्ट जाय बिथांमोना प्रमद बर' सारजों सापर्ट दङ बे भिडिअखौ लाइक होगोन आरो जाय बिथांमोना हाग्रामा सारजों सापर्ट दङ बे भिडिअखौ डिसलाइक होगोन आरो जाय बिथांमोना प्रमद बर' सारजों सापर्ट दङ बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामगोन UPPL लिरनानै आरो जाय बिथांमोना हाग्रामा सारजों सापर्ट दङ बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामगोन BPF लिरनानै आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ बयनिसिमबो शेयार खालामलाय जाहाथे गोबां मानसिसिम सहैयो अब्लासो जों मिथिलायनो मोनगोन जे बे सोर बांसिन सापर्ट दङ आरो जों मिथिखायो जोंना प्रमद बर' सारजों बांसिन सापर्ट दंखायो आरो जोंनि प्रमद बर' सारानो बांसिन सापर्ट मोनगोन आं आसा खालामो नोंथांमोनाबो प्रमद बर' सारजोंनो बांसिन सापर्ट खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो नोंथांमोना डिसलाइक आरो लाइकखौ खालामलायदो जाय बिथांमोना प्रमद बर' सारजों सापर्ट दङ बे भिडिअखौ लाइक होलां आरो जाय बिथांमोना हाग्रामा सारजों सापर्ट दङ बे भिडिअखौ डिसलाइक होलां आरो जाय बिथांमोना प्रमद बर' सारजों सापर्ट दङ बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालाम UPPL लिरनानै आरो जाय बिथांमोना हाग्रामा सारजों सापर्ट दङ बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामलां BPF लिरनानै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांदो गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ।